guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आं चेनेलाव गासिखौबो बरायनाय थाबाय नै दिनै थांनो ओंखारजोब्बाय शुटिंनि आदा सिमां गासिबो थांनो ओंखारबाय आरोना ओमफ्राय स्टेशनाव दंफैयो जों दायो गासिबो थांजोबा गारि लानायफोरा गाबोन थांगोन जों ट्रेनजों थांसै आरोसे आदा सिमांमोन ओमफ्राय माइदांमोन ओइ सिगाङाव मोनहैजोब्बाय बिसोरो थांफागोनथ' आरो गुवाहाटि खोमसिसि गाइसफोरा ओंखारजोब्बाय नै थांसैबा बाय बाय थांजोबसिगोन गाइसमोना नै बेदिंफोरा नैबे सोलोंथाइ मिथिया आरोना ओमफ्राय नैबे गोजाया आदा सिमांनि ओमफ्राय ओइबो नेरथारैना ओमफ्राय नै ओइ सै ओमफ्राय नै माइदाङा नै आदा सिमांनिसो गावना नंगौ नै लोगो मोनजोबलायबाय गासैखौबो नै आदा सोनिया जोबाखै आदा सोनिया थालांसिगोन इयो सिमेन्ट सापरिनिसो दा इयो आं गुवाहाटिनि नै नै थांजोबसिगोन टुकु नोंबो थांगोनसो ना इहासो सिगां नों हाय होनहरबोरा इखिजाय हाय होनहर गावासो नुजाबाय थायो नै मामायाबो नै आं नोंखौ मा लायनो थिनदोंमोन थांखांबाय ए थेंक इउ ओइ हान्थि नांदों नै दासो नाङाखै नांगोन ट्रेना मोनफैगोन गाखोगोन अब्लासो ए नंगौ खोमसि नै बेयावबो माबा मोदाय बायसा हाय खारगासिनो दं दे गोसो साला बन्दारा नुलायलाङा नायलाय मोखांखौनो नुलायलाङा माने हायबोना बाजैया मोना दोननो फैदों जोंखौ नै टुकु बिमा ओमफ्राय बाजै गिदिर आरोना टुकु बिमा नङा जोंहानि बाजैनि बिब' जायो ओमफ्राय नै टुकु बा बिमादो मा मोनजालायखाय गथ'आलाय खानाय हेपि बायदि जालायलायदो गाइस गाखोबाय जोङो नै गाइसफोरा बिदिया सासे बेदिंफोरा नायलाय आदमास जाजोब्बाय गैलाला नायलाय गाइस जोङो एसि रुमाव गाखोदो आरोना ओमफ्राय एखेबारे नायलाय आदमास जाजोब्बाय जोमग्रा बग्रा दंना इदि ओमफ्राय एखे नायलाय सासेया मा जाखो ang bodnoa ang saje ang goda dia ni sakal ke tahu dia naik situ Leun dunia. Bagus sana pastor. Ada prozena. Guys, finally जों दा सानसारि मोनफैबाय गाव जाजोब्बाय उन्दु गाइस मोनखौ देखायनो र' गोदै बायदि जादों
सासेया ओंखारथ'बाय माने गाबोनफोर थागोन खोमा माइदाङा रङियाव ओंखारथ'बाय मावजि मासेया गोजौआव बे ब्रजेन्दा आरोना नै सिखारनो रोङाखै माने दायो थांफागोन इयो बेलेगाव गुवाहाटीनि बारलांगोन इयो होनलाय होमबालाय मानोथो नोंलाय जोंनाव थांनायावलाय स्टार्ट खालामाखै नै गाइस इ बावगारो ना मा होनोमोनलाय आदा बुरलुंबुथुर दैमाया नै गाइस नायदो मोनबाय नोंहा मा जाखो इयाव आङो एसे देखायहरबाय थादों नै गाइस नायदो बुरलुंबुथुर दाबो जोबा बाबुनि मेगन सोनानै सिगोन So guys, finally जोङो दा गुवाहाटी मोनफैबाय गासैबो मोनफैबाय बांलादेश आदानि वेडिंआ बिराद बुरजा ओमफ्राय नै गाइसफोरा जों मोनफैबाय दायो जोङो दा आदा ब्रजेन लानाव थांनाय जायो ना आदा सनि लानाव थांनाय जायो नायग्रोनोसै आदा सनिया थांनो थिनदों आरोना गावसोरनाव ओमफ्राय आदा ब्रजेना गावसोरनाव लांग्रोगोन ना मागोनथाय थांग्रोना नायनोसै मा जायो फाइनालि आदा सनिनि न'आव सफैलायबाय जों गाइस दायो सफैजोबाखै जों दसे रेस्ट लाथ'नोसै जिरायथ'नोसै थफ्ला थफ्लि सोथ'वाखै गोजौआव लांगोन दा दसेनि उनाव मोनफैलायबायलै सोनाफोर मोनफैलायबाय नै खेबसे बाथन नुदोंमोन ना देखायदोंमोन ना नोंसोरना ओमफ्राय नै बाथनफोरा मा होनो गाइस सिगां जों बरबारियाव जाथाय जानायाव जों फैदोंमोन ना ओमफ्राय बे आदा सनिमोननि न'आव थादोंमोन प्रडिउसारनि न'आव जों दा फैनाया ओमफ्राय बेयावनो थासिगोन आरो जों दाना जों बेयावनो थासिगोन दा ओमफ्राय जों सनाफोरखौबो लोगो मोनलायबाय मोनफैलायबाय आब'आ मोनफैलायबाय आब' लजिया अट' दोनफैदो जोङो वेलकाम गाइसफोर सफैजोब्बाय गाइस साथामाबो थ' लांखाथ' बेलेंफोराथ' लांखादो गोजौआव चलो इनि फिसाफोराबो थांजाय चलो बोलो नोंनि सनाफोला बोलो नोंनि सना पिता बोला मेंदो जों सिगां थानाय जायगायावनो दोनगोन खोमा जोंखौ बेयावनो थांगासिनो दङ गाइस वाव सिगां जों थानाय रुमावनो आरोना नैलाय जों बेयाव थादोंमोन गाइस दङ इलायाव दं नायदो गुवाहाटीनि थासारिफोरखौ आङो दहायो माबायाव ट्रेनाव आरोना दालां नायदो दालाङाव हाया नै बिदि नायदोंमोन नै नायलाय गोजा हाया नै गोजा जाथार हाया दरजायाव बिदि हमनानै ओरै नायदोंमोन आङो दलंनि सिङाव ओरैबायदि खिनो गोरां हासुनो गोरां मोनजोब स्रि ना होनबाबो आखाइखौ गोरा हमनानै नायबाय थादों आङो इयावनो फिट जानानै हगारना होलायनांगा हमनाय नालाय बारनोसो नामाबो सानलायला फाग्ला सानखायो माने आयु फुङाव नै गाहायाव जि मोजां खालामखायो ओइनि सिख्लाफ्रा
स्कुल ना माथो इयो स्कुलानो जानो हानाय नायदो गाइस रागा जोंबा बारा खमनोबा ओमफ्राय थिङाव ना ए गिग्रा मानसिफ्रा जानला मोनला जानायखाय गिग्रा मानसिफ्रा फिट जाग्राफोरा नायनो हाखाया हाबबानो इयाव बे मोनसे सिटिसो नालाय एकदम न'फ्रा ब्रेव ब्रेव आरोना बारा सान्दुं गैया आरोना गाहाय गाहायफोरावनो न'फोरा ओइ हा नों मा ससेखौ होनांगो होनांगोन थाय नोङो बोरमा फटक जाबाय नामालाय नै ओइ एफा खाथियाव थांना थाखै नांदो आरोना नै सकिबो दङ सकियाव जेरना थानोसै जेरायसों दखद इनो जासिनो थांदो नङा आंखौबो ओइ अयथासार साइज नुदो भिडिअआ दोनथ' आं मिथिला साबायनोसै आङो